बाबु न'आव दङ ना? औ दङ मानोथो एसेबां गोबाव जाया दे बै दरजा खनायावनो दोन दे माबा कर'ना भाइरासआ बारा जासोगारदों बेनिखायनो पुलिसफोरा थांलाय फैलाय डिउटि खालामगासिनो जायखौ लामाजों थांनाय नुदों बेखौनो बुसोगारदों आंहा हाथायावबो थांनांगौ दाहाराव माइरं गरसेबो गैया दा फैसा 200 हरदो आंहा बाजाराव थांना फैनांगौ दं। खोनाबायना नै गेस लाबोग्रानो फैसा 200 हरफै। बेसे हरनांगौ होनदोंमोनलाय? अरे आफा नों आरो बेफोर मा फै सिङाव हाबबो नाङा फिसा आं हाबा आं बिदिनो खस्थ' मावनानै जागोन नों साख्रि लानानै बिहामजो लानानै जों बिमा बिफाखौ बावगारबाय नों दिनै जोंखौ बिमा बिफा साना नों जोंखौ गोसोखाङा बिमा बिफाया मा जादों मा लोंदों बेफोरखौ खबर लानो नोंहा जेबो समानो गैया नोंल' गोजोनै था बाबा नोंल' गोजोनै था आं थांनोसै बाबा नों था